मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौरांआ नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौरांआ बेनो दि चिरांनि काजलगाव एस.बि.आइ. ब्रान्चजों नांजाबनाय रोंगौथि गोनां डाक्टार सुमित देबजों लोगोसे माखासे डाक्टारफोर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एच.डि. क्लिनिक गायसननाय जादों। फै बिदिब्ला जों मा मोननो हायो सावरायनि। डायेबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, सिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बैफोर बेरामफोरजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एच.डि. क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम, बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। जानबुं नम्बर 7002293924। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 3 नं. गुरेसर पदमपारा गामिनि मनरन्जन बर'नि फिसाजो अजन्ता बर'आ अबथिरायै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाय आइ.एस. अफिसार जानायनि सिमांबो दंमोन। बिथाङा 2016 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ 93.66 जौखोन्दो लानानै उथ्रिसारदोंमोन आरो हायार सेकेन्डारिआव 82 जौखोन्दो लानानै उथ्रिसारदोंमोन। बेनि उनाव बिथाङा सानखान्थि आयदायाव मेजर लानानै बि.एससि. फोजोबखांनायनि उनाव गुवाहाटी कटन इउनिभार्सिटियाव एम.एससि. खालामगासिनो दंमोन बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बावैसो सिगां आसाम सोरखारजों खुंजानाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रियावबो उथ्रिसार जानो हादोंमोन अजन्ता बर' बिथाङा। नाथाय बिथाङा गोदोनायाव दौलें आलायना गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लाबाय। फोरमायथिनाय बादिब्ला नखरनिफोरा हाथाइ फारसे थांनायावनो न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै बे हाबाखौ मावदों अजन्ता बर'आ। हाथाइनिफ्राय फैफिननायनि उनाव दरजा बन्द मोननायलाय न'नि भेन्टिलेसनजों नायहरनानै गासै जाथायखौ नुनो मोनदों। जाथायखौ लानानै नखरजों लोगोसे गासै रायजो राजाफोराबो दुखु मोननाय फोरमायदों। दा मा जाहोननि थाखाय बिथाङा अजन्ता बर'आ गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेनि सोमोन्दै दा मोनथिथ'नाय जायाखै।